आंनि मुङा देबेश बसुमतारी। गामिनि मुङा? गामिया सारामफलबिल। मा जादों जाथाया? जाथाया थांनाय 19 फेब्रुवारि खालि आंनि बिहामजो गेजेर रिजिना बसुमतारिया न'आव एसे जेंना दावराव दावसि जानानै न'निफ्राय ओंखारलाङो। बिनि उनाव आरो न'आव फैफिनाखै। बेहा सासे फिसाजो गथ' दङ, 7 बोसोर बैसो जानाय। दा अन्थाव बाथाव बिमाखौ नागिरबाय थायो। बेनिखायनो आङो बुंनो सानो, बे मिडियानि गेजेरजों सोरबाफोर बहाबाफोर नुस'नोब्ला बे मबाइल नाम्बार 9954043303 नाम्बाराव अन्नानै सोरबाफोर खोन्थाहरोबा माने गोजोननाय फैगोन। आरो नोंथांमोना खबर लादोंना लायाखै गोमानायनि उनाव? बेनि उनावथ' न'आवबो थांबाय, नागिरहैबाय, जेरावबो जाथि खुरमा नागिरजोब्बाय, खबर लाजोब्बाय, नाथाय जेबो खबर मोननाय जायाखै। पुलिसनो जानाय ना? पुलिसनो जाय खोन्थाहैनाय जाहैबाय, माने बहाबाफोर थांनानै बोरैबाफोर गाज्रि जाथायफोर जानानै माबाफोर खैफोदाव गोलैहैदों खोमा साननानै पुलिसनो जानायनानै दोनखानाय जाबाय। खिन्थु दिनैसिम जेबो खौरां? दिनैसिम जेबो खबर गैया। बिनि थाखायनो आङो बे फोसावनायनि गेजेरजों बोरैबाफोर मोनफिनो खोमा आरो फैनानै मोजाङै मोजां बिसि फिसा रायजो जाफैयो खोमा, बेखौ साननानै आङो फोसावनाय जाबाय। बिहामजोखौ माबा खावलायहरगोन नामा? दा अन्नानै गावनि फिसा आरो फिसायखौ नायनानै बियो जेखि जाया मानो दाया न'आव फैफिननानै मोजाङै गोरोबनानै रायजो जायोबा बेखौनो आं खावलायनाय थाबाय। आरो।